खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। नोंथांमोना गोबाङानो आंनो कमेन्ट्स हरबाय थायो, नोंथाङा बर' ना मा, नोंथांनि बर' रायलायनाया मानो मोजां जाया, बेफोरखौ गोबां कुवेश्चन आंनि कमेन्ट्स बक्सआव फैगासिनो थायो। आरो बिनि थाखाय एसेमान सम लानानै आं नोंथांमोननो गासै डिटेल्सखौ खोन्थानोसै। आं एक्चुअलि बर'आनो आरो आंनि मुङा जाबाय मिथुन स्वर्गियारी। आरो आं जि रायज्लायनाया माने प्रपार बर' बायदि जाया, मानि थाखाय मानोना जों उन्दैनिफ्रायनो हारसा स्कुलावसो फरायदोंमोन। मानोना जोंनि खाथियाव गंसे बर' स्कुल दंमोन, बर' मिडियाम, नाथाय बे स्कुलाव टिचारा सासेल'मोन, बेबो गामिनि। आरो बै टिचारा गावनि न'खरनि खामानि बा बबेयावबा थांनो लागाबानो स्कुला बन्द थायो, बारा सम मोना आरो गावनि जेब्ला खुसि अब्लानो बन्द होबाय थायोमोन स्कुलखौ। आरो गोदोनि दिननि खोन्था, बेनि थाखाय जोंहानि आइ आफाया आरो लोगोसे गामिनि गोबां गथ'फोरखौनो हारसा स्कुलाव होदोंमोन। आरो होनायनि थाखाय जोंनि माने गामिनि लेंगुवेजाबो एसे आं जा बुंदो बेफोरबायदिनो। मानोना जोंनि गामिया गोजान गोजानालागै बर' सुबुंफोर गैया। जोंनि साहा सानजा खोला गासैखैबो हारसा गोजा। आरो जोंनि गामिया ओरैबायदि फिसा गामि जेराव अनलि 25 न'खरल' सुबुंफोर दंमोन। आरो बिनि थाखायनो जोंनि लेंगुवेजआ एसे माने हारसाजों मिक्स जानाय बायदि। जायखिजाया नोंथांमोना सोंबाय थानायखाय आं बे एन्सारखौ होदों। आरो दिनै नोंथांमोननि थाखाय लाबोदों मोनसे ओरैबायदि भिडिअ जायखौ नोंथांमोना नायनानै सानगोन जे सासे हिन्जाव मानसियाबो बेफोरबायदि खामानि माबोरै मावनो हादों। मध्य प्रदेशनि थाइसे जायगायाव राजगड़ होननाय, आरो बे जायगायाव थांनाय 10 सेप्तेम्बर खालि गंसे कार 100 स्पिडाव फैनानै गंसे बाइकआव सौग्रुना होफैयो। आरो सौग्रुना होफैनायाव बै मानसियाखौ खाथिनि मानसिफोरा थांनानै बोखांनानै हस्पिटालाव लानानै थाङो। आरो जाय कारा सौग्रुहैदोंमोन बेनि ड्राइभार माने बेयाव सानै सुबुंफोर दंमोन, जायनि सासेनि मुङा जाबाय कुणाल ठाकुर, आरो सासे हिन्जाव मानसिबो दंमोन जायनि मुङा जाबाय पल्लबी सोलंकी। आरो बिसोर सानैबो लोगो लोगो पुलिस स्टेशनाव थांनानै सारेन्डार खालामहैयो, बुंहैयो जे एक्सिडेन्ट केस जादों होननानै। नाथाय पुलिसाबो गनायना लादोंमोन बिसोरनि बाथ्राखौ। उनाव जेब्ला गोबां CCTV केमेरायाव जि जायगायाव एक्सिडेन्ट जादोंमोन बे जायगाया एक्चुअलि पेट्रल पाम्पनि खाथियावनोमोन। आरो पेट्रल पाम्पआव थानाय CCTV केमेरायाव गासैबो केसआ माने खुला जाजोबदों। आरो लोगोसे गोबां सिगांनि हिस्ट्रिफोरखौ नायनानै बे केसआ सल्भ जादों। आरो केसआ ओरैबायदि नोंथांमोना साननानै मोननाय नङा, माबायदि माने जेन सिनेमासो बियो। एक्चुअलि कुणालजों आरो पल्लबीजों सानैबो गोसो थोलायोमोन। आरो बै पल्लबीया गंसे पुलिस स्टेशनाव कनस्टेबलमोन। आरो बै पुलिस स्टेशनावनो सासे दीपांकर गौतम होननाय इन्सपेक्टर दंमोन। आरो बै इन्सपेक्टरा आरो पल्लबीखौ एसे मोजां मोनोमोन गोसो सिङाव। नाथाय बिसोरो माने जेब्लाबो खुलायै माने बुंलायलायनानै लायनो हायासै। आरो बै पल्लबीनि बिफाया कुणालनो हाबा हरागारा गुबुन सासे सेंग्राजों बै पल्लबीनि माने हाबानि थिक थाक खालामो। आरो बे बाथ्राखौ बै कुणाला मिथिनानै पल्लबीखौ सानसे लेंहरनानै पिस्तल गंसे बबेनिफ्रायबा जगार खालामना लाबो बियो। आरो लाबोनानै बै पल्लबीखौ गावथारोमोन आरो गावाबो गावनानै लायोमोन बै पिस्तलजोंनो। आरो बिनि उनाव इसोरनि लिरनाय सानैखौबो खाथिनि सुबुंफोरा हस्पिटालाव लानानै थाङो। आरो हस्पिटालाव लांनानै सानैबो मोजां जानायसै, बेयाव जेबो रावबो बारा खहा जायासै। आरो खहा जायैयाव बै पल्लबीखौ बुथारदों, माने मार्डार एटेम्प्ट खालामदों नालाय बै कुणालखौ जेल होनाय जायो। आरो जेल होनायनि उनाव बै पल्लबीया जाय इन्सपेक्टरमोन दीपांकर, बै दीपांकरजों एसे क्ल'ज जायो।
आरो क्लोज जानानै सानैबो रिलेशनशिपआव थायो नाथाय बै इन्सपेक्टरा सिगांनो गथ' गथाय दङ हिनजावबो दङ थेवबो बे माने गुबुन एक्सट्रा एफेयार आजिखालि जि सलायो माने न'आव हिनजाव थाबाबो बाहेरावबो सोरबा सासे लाभार बिदि दोनो आजिखालि मडार्न जुग सोरखौ मा बुंनो आरो बेखौ नुनानै सानैबो खोब मोजाङैनो सलायबाय थाबाय नाथाय सानसेखालि ओरैबायदि दिन फैबाय जेराव माने बै कुनाला जेलनिफ्राय ओंखारबोयो आरो जेलनिफ्राय ओंखारबोनाय लोगो लोगो बियो डाइरेक्ट बै पल्लबीनाव थाङो आरो पल्लबीया गासै खोन्थायो जे नों जेलाव थांनायखाय आं भाबिदोंमोन नों मब्ला गबोगोन बेनि थाखाय आङो बैजों रिलेशनशिपआव दंमोन दा जुदि नोङो आंखौ मोननो लुबैदोंबा बे मानसिखौ जोंनि लामानिफ्राय बोखारनांगोन आरो बिदिनो सानैबो साननै सानथाम प्लान खालामनानै सानसे बै पल्लबीया इन्सपेक्टरखौ लेंहरो थाइसे जायगायाव जे बे जायगायाव फै नों जे एसे बाथ्रा दं होननानै रायज्लायनो आरो बिदि बुंनायाव बै इन्सपेक्टराबो थाङो नाथाय ससे लामा थांनायनि उनाव बियो माबा मोनसे इंगित मोनखायोमोन आरो मोननानै लामा ससेयावनो इउटार्न लायो माने गिदिंना फैफिनो बियो आरो गिदिंना फैबाय थानायावनो उननिफ्राय गंसे 100 स्पिडआव कार फैयो आरो फैनानै बे बाइकखौ सौग्रुफैयो सौग्रुनाय लोगो लोगो इमान गेदेर माने साउन्ड जायो बेयाव जेन बिराद गेदेर माने बमसो बेरदों आरो बेखौ खोनानानै खाथि खालानि सुबुंफोरा खारबोना बै बाइकनि ड्राइभारखौ सिगां दिखांग्रोयो दिखांनानै बेखौ हस्पिटालाव लाना थाङो आरो बै सानैयाबो पुलिस स्टेशनाव थांनानै सारेन्डार खालामहैयो गतिके साननानै नाय सासे हिनजावनि थाखाय सानै हौवानि जिबना माबोरै बरबाद जादों आरो बिदिनो जाय हिनजाव मानसिनि आखला बारा मोजां नङाबाथाय जाय हिनजाव मानसिया माने दिमागाव एनि टाइम बेफोरबायदि केलेंकारि साननाय थाबाथाय गासै दुनियाखौबो माने बरबाद खालामजोबनो हागौ नोंथांमोना गासैबो मिथिगौ महाभारतनि जुद्धआ इमान गेदेर जुद्ध जादोंमोन बै जुद्धआबो मात्र द्रौपदीनि थाखाय जादोंमोन नोंथांमोना रामायणनि जुद्धखौबो मिथिगौ राबना माबोरै धंख जालांदों आरो बै राबनाबो धंख जालांदों सासे हिनजावनि थाखाय गतिके हिनजाव जाथिया इमान माने सुबिदानि नङा जेमान जोङो इजियै लायो जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट्स खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।